through the Honorable President of Bodo Sahitya Sabha, Dr. Surod Narzari, and all his other colleagues and members of the CWC, that today itself one strong policy decision has to be adopted to mount democratic pressure, tremendous pressure upon the government of India and the government of Assam to immediately adopt or recognize Bodo language as one of the state official languages of Assam, as per the provision of Article 345 of the Indian Constitution. Now, one of the state official languages APC exam conduct खालामनो हागोन, Assam Judicial Service exam conduct खालामनो हागोन, जेसेबां लाइन डिफारेन्टनि आनजादफोर दङ बे आनजादफोराव जोंनि फरायसाफ्रा बर' बिमानि रावजों लिरनो मोनगोन, खोथा बुंनो मोनगोन आरो आंनि हास्थायनाय बेयो आरो रावखौ बाहायब्ला ओंखाम मोनजाया, बेफार बानिज्य जेबो लाब जाया, बे रावखौ रावबो आदर खालामा। बेनि थाखायनो बर' रावखौ जुदि इक'नमिकेलि भायबल जुदि खालामनांगौब्ला, इक'नमिकेलि इउटिलिटि गोनां खालामनांगौब्ला, बे रावा जिहेतु 2003 आव इन्डियान कन्स्टिटिउसन 9 सिडुलाव मोनसे वान अफ द नेशनेल लेंगुवेज जाबाय 8 सिडुलाव हाबबाय। बेखायनो असमिया रावबो 1950 आवल'सो 8 सिडुलाव हाबदों। बेनि असमिया लेंगुवेजआ जुदि आसाम रायजोनि सल स्टेट अफिसियेल लेंगुवेज जुदि जानो हायोब्ला, जोंनि बड' लेंगुवेजआ इन्डियान कन्स्टिटिउसन आर्टिकेल 345 मथे मानो वान अफ द स्टेट अफिसियेल लेंगुवेज जानो मोना? दिनै 2020 आव बड' लेंगुवेजखौ जास्ट मोनब्रै खामानि मावनो थाखायल' एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज बिल पास खालामदों। बे बिलआ आं सानो जोंनि बर' जाथिखौ बड' लेंगुवेजखौ बिराद असनमान खालामदों, हिउमिलेट खालामदों। दिनै कर्ट कासारियाव जोंनि बड' लेंगुवेजआ मानो बाहायजानो मोना? बर'खौ मानो बर' रावजों एडभकेसि खालामनो मोना? लयार कर्टनि हाइ कर्टनि जाजमेन्टफ्रा बर' रावजों मानो ओंखारनो मोना? टेट एग्जामखौ मानो बर' रावजों होनो मोना? गोबां डिपार्टमेन्टफोरनि लाइन डिपार्टमेन्टनि जेसेबां एग्जाम जायो सेन्ट्रेल जबनिब्लाबो मानो बर' मिडियामजों बर' रावजों मानो आनजाद होनो मोना, मानो इन्टारभिउ होनो मोना? भाइटेल कुइसन। आरो आसामाव जुडिसियेल सार्भिस एग्जामसना बर' राव इन्ट्रडिउस जायाखै। आसाम पाब्लिक सार्भिस कमिसन, बे आसाम पाब्लिक सार्भिस कमिसना जेसेबां एग्जाम कन्डाक्ट खालामो, एसिएस होन, आसाम पुलिस सार्भिस होन, भेरियास लाइन डिपार्टमेन्टनि एलाइड सार्भिस एग्जाम होन, बर' मिडियामजों आनजाद होनो मोननांगौ। जेरै इउपिएससियाव जुदि होनो मोनो, इउपिएससियाव जुदि आइएएस आइपिएसनि एग्जामखौ जुदि हिन्दी रावजों रिजनेल लेंगुवेजजों भार्नाकुलार रावजों होनो मोनोब्ला बर' रावजों मानो होनो मोना एपिएससि एग्जाम? आंखौ लेंहरनाय हिसाबै आं फैबाय। हानायखिनियाव आं मोनफ्रोमबो बर' हारिनि जेसेबां जथुम्मा मेल मिटिंफोर आं बाव बाहागो लाफैयो। दिनै बाहागो लाफैनो हानानै आं गोसोआव खोब गोजोननाय मोनदों आरो आं मिजिंथिदों बे उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि थावनियाव बर' थुनलाइ आफादनि 62थि जथुम्मायाव नेपाल हादरनि, बांलादेशनि, इन्डियानि गुबुन गुबुन हादरनिफ्रायबो इनक्लुडिं मेघालया आं मिथिफैनाय मथेब्ला बिथांमोना फैनानै जे बर' राव थुनलाइखौ जेरैबायदि दावगाहोनांगौ, बर' राव थुनलाइनि जेसेबां खैफोद खैदां दा नुजाथिदों, पार्टिकुलारलि बर' मिडियाम बर' लेंगुवेजनि जिथु अबस्था, स्कुलफ्राव फोरोंगिरि गैया, गोबां माने गोजाम फरायसालिफ्रा दाबोनो प्रभिन्सियेल जायाखै, टेट आनजादखौ जेरैबायदि बिटिसि ओनसोलाव खुंनो हानांगौमोन खुंनाय जायाखै। बेनि जाहोनाव दिनै जोंनि बर' मिडियाम आरो बड' लेंगुवेजनि अबस्थाया जोबोद खैफोद गोनां जादों। बेफोर खैफोद खैदांनिफ्राय निस्सय बारग'सार जाहोनो थाखाय जेसेबां डेलिगेट मिटिं जालांबाय, बे डेलिगेट मिटिङाव निस्सय सावरायदों, गोख्रों निस्सय थांखि लादों आरो बे थांखिफोरखौ खामानियाव मावफुंनो हाथों आं बेखौ मिजिंथियो। आङो दिनै बेवहाय बुंनो लुबैदों, आं रावखौबो दाय दस होनो नागिराखै, खिन्थु बर' हारिनि एस ए हल बर' हारिनि जे रिभलिउसनारि स्पिरिट, बे नेसनेलिस्ट स्पिरिट, बे नेसनेलिस्ट स्पिरिटआ सिगांनिख्रुइ लासै लासै एसे जामबोनायखौ आं नुनो मोन्दों, आं आन्दाज खालामनो हादों आरो जोंखौ जोबोद लोरबां साननानै आरो पलिटिकेलि जोंखौ हयथ' बिराद उइक सानदों दा गभर्नमेन्टफ्रा, आसाम गभर्नमेन्ट होन, भारत गभर्नमेन्ट होन, पलिटिकेल जोंनि उइकनेसखौ लानानै निस्सय जोंखौ जोंनि सायाव
एडभान्टेज लादों बायदि होननानै आं आन्दाज खालामनो हादों आरोखि पार्टिकुलारलि आं बेवहाय मोनसे एग्जाम्पल होनो लुबैदों दिनै बर' मिडियामनि जेसेबां गुदि फरायसालि दंमोन एमइ स्कुल दंमोन गोजौ फरायसालि दंमोन बे फरायसालिफोराव जोंनि बर' फरायसाफोरनि अनजिमाया खमायलांबाय होननानै बाङाय जालांबाय होननानै फरायसा गैला होननानै मोनसे प्रिटेक्स अजुहात दिन्थिनानै आरो 2020नि जिथु गोदान निउ एडुकेशन पलिसिनि आन्दाराव जि पिउपिल्स टिचार जे रेशिय' पिटिआर रेशिय' बे पिटिआर रेशिय'आ जोंनि बर' मिडियामनि थाखाय बिराद ड्रास्टिक ड्रेकनियान मोनसे नर्म होननानै आं बुंनो सानो जे प्राइमारि स्कुलफ्राव 30 जन गथ' थाबासो सासे फोरोंगिरि मोननो जाहैदों आपार प्राइमारियाव 35 जन गथ' थाबासो सासे फोरोंगिरि मोननो जाहैदों दिनै जोंनि अबस्थाया ओरैबायदि जाबाय गामिफ्राव बर' गामिफ्राव गथ' गथाय उजिनायनि अनजिमायानो बुंनो थाङोब्ला बबेबा बोसोराव मोनसे गामियाव सासेबो गथ'आनो उजिया दा बेबायदि जुदि जायोब्ला जोंनि मोनफ्रोमबो बर' गामियाव बहा 30 जन 35 जन 40 जन बर' फरायसा थानांगौ जाखो बेखायनो आंनि एडभाइसआ बर' थुनलाइ आफादनिसिम एबसुनिसिम आरो एस हल बर' जाथिनिसिम आंनि एडभाइसआ नैबे सुबुरना जे निउ एडुकेशन पलिसिनि जे पिटिआरनि जिथु नर्म बे नर्मखौ बातिल खालामनानै स्पेसियेल कनसेसन 7था 10 जनता 6 जनता 7 जनता बेसेबां अनजिमानि फरायसालिफ्राबो गोथाङै थाबाय थानो मोननांगौ थांना थानो मोननांगौ मानो होनब्ला मा जादों जोंनि बर' गामिफ्राव जेसेबां एमइ स्कुल एलपि स्कुल हाइ स्कुल खुलिदों जोंनि बर' रायजो आइ आफाफ्रानो माइ माइरं थाखा फैसा सानजा बाना खांनायजों नुदोंमोन दिनै बे स्कुलफ्रा जोंनि बर' गामिफोरनि मोनसे प्रपार्टिमोन एसेटमोन बियो सम्पतिमोन बे जोंनि गामिनि एसेटफ्रा दिनै गुबुन गुबुन स्कुलजों मार्ज खालामजानायनि जाहोनाव दिनै स्कुला सम्पतिया गैला आरोखि दा बेनो जे निउ एडुकेशन पलिसिनि जिथु पिटिआर जिथु नर्म बे नर्मखौ ड्रास्टिकेलि सोलायनानै फाहायनानै बाङाय अनजिमानि फरायसा थानाय फरायसालिफोरखौबो गोथाङै दोननांगौ बे आरोखि आरो जेसेबां फरायसालिफ्रा दासिमबो प्रभिन्सियेलाइज जायाखै बे स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ जेसेबां भेन्सार कलेज बड'लेण्ड ओनसोलाव दङ इमिडियेटलि गोख्रै प्रभिन्सियेलाइज खालामजोबनांगौ जि फरायसालिफ्राव बर' मिडियामनि फोरोंगिरि गैया बे भेकेन्ट पस्टफोरखौ इमिडियेटलि फिलआप खालामनांगौ मोनसे दुखुनांथाव मोनसे एग्जाम्पल आं खोनागासिनो दं मिथिगासिनो दं सिमोन साफरियाव सतीश बसुमतारी नामनि मोनसे बर' मिडियामनि हाइ स्कुल दंमोन बे बर' मिडियामाव जाय बर' मिडियामनि फोरोंगिरिमोन बिथांमोना लासै लासै बोसोरसे उनाव बोसोरसे रिटायार जाखांलांनायनि उनाव बर' मिडियामनि फोरोंगिरिखौ एपइन्ट हराखिसै जाहैदों दिसपुरनिफ्राय डाइरेक्ट एसामिस मिडियामनि हारसा मास्टार एपइन्ट हरनानै बिसोर रावखौबो फोरोंनो जासिनो दिनै बेथन मोनगासिनो दं थाङै थुयै बर' मिडियामा बै सिमोन साफरि हाइ स्कुलाव थैबाय बेबायदिनो दुलाराय आसामाव इनक्लुडिं बड'लेण्ड एरियायाव जोंनि बर' मिडियामनि एलपि स्कुल एमइ स्कुल हाइ स्कुल थैलांजोबनोसै दा बेबायदि जुदि जायोब्ला भारत संबिजिरा जोंनो जे फान्डामेन्टेल माखासे राइट्सनि थ्रुयै डाइरेक्टिभ प्रिन्सिपल स्टेट पलिसिनि थ्रुयै जि माखासे प्रभिजन स्पेसियेल प्रभिजन थ्रुयै ट्राइबेल शेड्युल कास्ट बेकवार्ड कमिउनिटिसनि फरायसाफोरनो फ्रि एन्ड कम्पालसरि इडुकेसन होनायनि जे प्रभिजन खालामदों आयेन दाखांबाय अलरेडि 2002आव 14 बोसोर बैसोसिमनि गथ'फोरखौ फ्रि एन्ड कम्पालसरि इडुकेसन होनांगौनि थाखाय गभर्नमेन्ट अफ इन्डिया इन्डियान पार्लियामेन्ट बै समाव आंबो एमपि दंमोन बेयाव आयेन पास खालामदों दिनै बे आयेनफोरखौ दिनै भायलेट खालामनो थांगासिनो दं जोंनि स्कुलफ्राव बर' मिडियाम स्कुलफ्राव फरायसा खम होननानै जबरदस्ति स्कुलफोरखौ मार्ज खालामनो थांगासिनो दं एमएलगेसन बियो इउनाइटेड नेशन्सनि डिक्लेरेशन अन द राइट्स अफ द इन्डिजिनियास पिपलनि माखासे क्ल'ज आर्टिकेलफोरनि भायलेसन जादों बियो जोंनि ट्राइबेल फरायसाफ्रा इन्डिजिनियास फरायसाफ्रा जेसेबां अनजिमा था मानो गाव गावनि गामिनि फरायसालिफ्राव सोलोंथाइ लानायनि अधिकार मोननांगौ
आरो मोनसे बाथ्राखौ आं सिरियासलि सानगासिनो दं अबजार्भ खालामगासिनो दं दिनै जोंनि बर' मिडियामनि बर' रावनि पपुलारिटि दिनै मानो जामलांगासिनो दङ बेनि खारना जाहैबाय जि लेंगुवेजआ इक'नमिक भायबिलिटिनि इउटिलिटिनि राव जाया आंबो खोनागासिनो दङ गोबां मानसि आंनो फनाव खिन्थाहरदों एक्जेक्टलि आं मिथियाखै मा रोखोम होनो नागिरदों आयेननि बेरेखायै होदोंबाथ' बिदि इलिगेल ल'नि एगेन्सै रावबो जे खामानि मावा सोरनिबा गभर्नमेन्टआ जुदि ल'नि एगेन्सै खामानि मावदों आल्टिमेटलि बे ल'आथ' इलिगेल जागोन बे भायलेसन अफ दि कनस्टिटिउसन अफ इन्डिया जागोन आरो